खुलुमबाय गिबियावनो गासैखौबो जोंनि बोहैथि क्रिएशन इउटुब चेनेलाव बरायहरनाय थाबाय लोगोसेनो गिदिरनिसिम सिबिनाय आरो उन्दैनिसिम अननाय जासिहरबाय जों दिनै आरोबाव मोनसे गोदान भिडिअजों लोगोसे नोंथांमोननि सेराव नुजाथि फैलायबाय दिनैनि बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो जोंहा मेडाम ससि ब्रह्मआ दोंसे लिमारि खन्थाइ फरायनानै खोनासंहोगोन दिनैनि बे लिमारि खन्थाइनि मुं गोग्गो समाज दानायाव आइजोनि बिबान गोग्गो समाज दानायाव आइजोआ मा बिबान दङ बेखौ लानानै बिथाङा दोंसे गावनि राफोद आखाइजोंनो माने लिमारि खन्थाइखौ सुजुदों आरो बे खन्थाइखौनो नोंथांमोननि सेराव फरायनानै खोनासंहोनो लादों अननानै गासैबो खोनासंलांलायदो। गोग्गो समाज दानायाव आइजोनि बिबान लिमारि खन्थाइनि रावजों गोग्गो समाज दानायाव आइजोफोरा जानांगोन जेरावबो साखा फारा आइजोआनो बिमा आइजोफोरानो बिफा मानोना न'खर बेंनायाव बांसिन आइजोनि गोहोमा सासे आइजोआ गंसे न'खरनि माइनाव गावनि न'खर गारना थांनांगौ जायो मालायनाव गोदान न'खर दानो जिउ संसार खुंलांनो सुखु दुखु गोबानानै थाफैनांगौ जायो फिसायनि न'आव फिसायनि जाथि खुरमा बिहाव बिखुनजो नागिरफैयो गोदै रावजों गाबज्रियो गोदान बिहामजो गोथार न'खर बेंनो गोग्गो समाज दानो हास्थायो दानि जुगाव गोदान आइजो गावजों लोगोसे लांफानांगोन हारिनि हारिमुखौ थानाय जानाय रायज्लायनायनि मान सन्मानखौ गोथार गियान थानांगोन बयखौबो बजबनांगोन अब्लासो दालांनो हागोन गोग्गो समाजखौ गान्धीजिया बुंदोंमोन सासे हिनजाव लेखा गोरों जानाय मानि गंसे न'खराव गासिबो रोंखा राखा जाजोबनायनि बिमायानो गुदि फोरोंगिरि गासिबनिबो सानजादगिरि बेखायनो गासैखौबो नोजोर होनांगौ जायो फिसाफोरनि इयुन जिउनि फालिनांगौ जायो आसार खान्थि रायजो जानायाव नेम निथि फालियाब्ला गुलाय गुजाय जायो समाजाव बेफोरनोथ' मोनसे संसार लाबोनांगोन गोजोननि रिंसार आरोबाव मावनांगोन आइजोफोरा साखोन सिखोन इसिं अखङाव नै आइजोफोर गावनि महरखौ लाना दुगाब्ला जानाय नङा पुर्निमा अखाफोरावबो नुजायो गोसोम दागोआ महर मोजाङा दान्दिसेरि रायजो जानायाव अरायनि न'खर संसार खुंनायाव आइजोफोरा अलसिया जानो नाङा आइजोफोर मावनो हायै जेबो गैया बे मुलुगाव गोथार गोसो लानानै मावलांनांगोन न'खर खुंनायाव जानांगोन माहाय अनसुलि बिहाव बिखुनजो फिसाय सिबिसुलि अब्लानो गोजोन खुसि रायजो जालांनो हागोन इयुन जिउआव नै आइजोफोर इनाय अनागार मावनाया जुनारनिसो मालायखौ हिंसा खालामनाया आरो इनायसिनसो फिसा गारै गारै दाखार गाज्रि साननायखौ नागार नङाब्ला गाब्र'हैगोनबो दुखु दाहानि हाखरावसो दिनैनि मुगाया ग्लबेलाइजेसननि मुगा आइजोफोर गावखौ साखा फारा खालामलांनायनि मोनसे जोनथोर थानांगोन रोंगौथि मावनांगोन गथि रोंगौथि गोनां आइजोआ मुं लाखिनो हागोन गावदां अखाफोर बायदि समायना जाहैनो हागोन जोंसारनो हागोन नै आइजोफोर दुगैस्रां लोबस्रां थाब्ला गोसोआ गोजोन मोनो बेयावनो आफा इसोराबो सुबुंजों लोगोसे थाफायोनो बयबो साखोन सिखोनै थानांगौ अब्लासो राहा मोननो हागौ गादा गुदा थानाय सुबुंखौ आफा इसोरा मुगैयोनो दुगैया लोबा इसिं अखङाव संनाय खावनाय खालामोब्ला आफा इसोरा गनाया मुगैयो नाजावा होनदों आरो बुंनाय दं गाव मोजांब्लानो मुलुगाबो मोजांनो गोथार रोंगौथि थानांगोन गावखौ दैदेनलांनो रोंगौथियानो सम्पति बाहायनांगोन गथि अब्लानो हागोन न'खर समाज आरो हारिखौ फोसाबलांनो जोब्बाय गोसोआव नांलायनाय खन्थाइ आरोना लोगोफोर बिथाङा एकदम गोसोआव नांहैलायनाय खन्थाइ फरायनानै खोनासंहोबाय नोंथांमोननो आंनि गोसोआव नांलायदों दिनैनि बे भिडिअनि गेजेरजों जोंहा मेडाम ससि ब्रह्मआ गासै 12 खोन्दोनि लिमारि खन्थाइ फरायनानै खोनासंहोबाय नोंथांमोननि सिगाङाव गोग्गो समाज दानायाव आइजोनि बिबाना मा सासे आइजो महरै समाजाव मा बिबान दङ नङा होमबा बिनि सायाव बिथाङा खन्थाइ सुजुनानै नोंथांमोननो
फरायनानै खोनासंहोबाय सासे आइजोआ जेनेबा गावनि जोनोमगिरि बिमा बिफानि फारसे मा बिबान दङ एबा सासे फिसाजो महरै सासे बिहामजो महरै बिमा महरै नङा होमबा बिबै नङा होमबा बिखुनजो थिग बेबायदि गावबा गावनि जायगायाव मा बिबान बानस'नो गोनां दङ एबा माबायदि संसार जालांनायनि सायाव एबा मा बिबान फालिनांगौ मावनांगौ दङ बिनि सायाव बिथाङा बुंलांदों। बिनि अनगायैबो गावनि राव हारिमु धोरोम बिनि फारसे जोंनि मावनांगौ बिबाना मा सासे आइजोनि बिबाना मा बिनि सायावबो बिथाङा नैबे खन्थाइनि गेजेरजों रोखा रोखा फोरमायनानै होलांबाय। नोंथांमोना गोजोननाय मोनबाय जानांगौ। बेवहाय बिथाङा गिबि सिरियावनो बुंदों जेनेबा गोग्गो समाज दानायाव आइजोफोरा जेरैबो जानांगोन साखाफारा नङा होमबा सोरनिबा गाज्रिखौ नुयोब्ला जोङो सोंखारिनो हानांगोन एबा बुजायनोबो नांगोन मोजां लामाथिं जोङो लाबोनो नाजानांगोन मोजां लामायाव लाबोनो हानो नांगोन नाजानो नांगोन आरो बेबो मोनसे जोंनि एबा बिमा माहारिनि माने मावनांगौ बिबान। थिग बेबायदिनो गोबां माने बिथाङा गंसे न'खर सामलायनायाव आइजोखौ माइनावजों रुजुदों। सानफ्रोमबो जुदि नोङो रागा दिन्थिबाय थायोब्ला न'खरनि गथ' गथाय बिहाव बिखुनजो फिसाय गासैनिबो सिगाङाव जुदि रागा खाबसारा आखु दिन्थियोब्ला नोंनि बे न'खरा मा जागोन सिलिंखार जाखागोन नङा होमबा थिग बेखायनो सासे आइजो जानानै बिमा जानानै बिमानि जायगायाव थानानै गावनि गथ' गथायखौ सामलायनाय बिसिनि जायगायाव थानानै फिसाय एबा बे सासे बिहामजोनि जायगायाव थानानै बिहाव बिखुनजोखौ जोथोन लानाय फिसायखौ जोथोन लानाय नांगौ समाव हेफाजाब होनाय बेफोरनो माने सासे आइजोनि आखल आखु आरो थिग बेबायदिनो बिथाङा बुंबावदों सासे न'खरनि बिहामजो जानानै माने बिहाव बिखुनजोनि जाथि खुरमा बिसोरो जेनेबा गावनि बिहामजो बेबायदि गाबज्रिनानै जेनेबा बिहामजोनिफ्राय मा मोननो लुबैदों बेखौ जोङो होनो हानो नांगोन आरो एबा जोङो बिसोरनि साननाय बायदियै बिसोरखौ गोजोन होनो हानांगोन। बेफोरबो सासे माइनाव जालि बिहामजोनि मावनांगौ बिबान बेखौ बिथाङा खन्थाइनि गेजेरजों फोरमायदों। थिग बेबायदिनो गोबां माने सासे आइजोआ गावनि राव हारिमु बेखौबो माने सिगाङाव लानो नांगोन। नोङो सासे आइजो जानानै जों दा बर' हारिनि सोमोन्दै बर' आइजो महरै जोङो गावनि गाननाय जोमनाय जेरैबायदि लांगा दखना आर'नाइ फालि बा थिग बेबायदिनो बा गावबा गावनि धोरोमखौ बाथौ धोरोमानो जा बेखौ जोङो फालिनो रोंनांगोन। थिग बेबायदिनो माने सासे गावनि हारिमु माने गुबुन हारिमुनिखौ गानोब्लाबो जोमोब्लाबो माने समाजाव नायथावनाय नङा होमबा खायसे आरो नायथावै ड्रेसफोरखौ गाननानै दिन्थियो जोंनि बर' आइजोफोरा जेन बेबायदि जाया। जेरावखि थाङा मानो जोङो गावनि बर' राव बर' आइजो महरै सिनायथि होनो हायोब्ला जोङो गावनो गाव सनमान मोनगोन नङा होमबा माने जोंखौ मोखाङाव नायनानैनो सिनाय हाखायो सासे बर' होननानै सिनाय हाखायो अब्ला जों मानो मालायनि ड्रेसखौ गाननानै जों मानो माने सोंखारि जानो गावनि हारिनि मानो सुथुर जानो नङा होमबा थिग बेखौनो बुंदों बिथाङा माने गावजों लोगोसे गावनि हारिनि हारिमु धोरोम बेफोर गासैखौबो मान सनमान होनानै माने सिगां फारसे गोग्गो गियानजों माने समाजखौ दालांनो जोङो नाजानो नांगोन होननानै बिथाङा खन्थाइनि गेजेरजों फोरमायदों। थिग बेबायदिनो बिथाङा बुंदों जों जेनेबा बाथि खोन्दोआव गान्धीजिया बुंनाय रावखौ बिथाङा गोसोखांहोदों। आंहाबो एसे बावगारथ'लायबायमोनसो बिथांनिफ्रायसो दासो आङो गोसोखांदों। जेनेबा सासे हिन्जावसाखौ एबा हिन्जाव मानसिखौ जुदि लेखा गोरों खालामोब्ला न'खरा गासैबो माने गोरों गोरा जायो होननानै बुङो। माने सासे आइजोआनो गंसे न'खरखौ सामलायनांगोन नङा होमबा हौवा माहारियाथ' न'आव थाबाय थाया सोरहाबा साख्रि बाख्रि रां खामायनायनि बिथिङाव लानानै न'खरनि थाखाय गुबुन जायगायाव माब्लाबा ओंखारलांनांगौ जानो हागौ। थिग बे समावहाय गथ' गथायखौ नायनाय फोरोंनाय बिबाना बिमानि आरो बेखायनो बुंदों बिथाङा जेनेबा गान्धीजिया बुंनाय रावखौ गोसोखांहोदों आरो ना सासे हिन्जावसाया लेखा गोरों जानाय माने न'खरा माने गोरों जानाय बेखौ बुंदों आरो दा बेबायदिनो बेवहाय जेनेबा न'खर सामलायनायाव इसिं अखं स्रां एबा धोरोम फालिनायाव दुगैस्रां लोबस्रां जोङो अरायबो थानो नांगौ होननानै बिथाङा गियान होदों आरो ना होमबा गासैखौबो जोंनि आइजो माहारिखौ गियान होदों आरो बिथांनिफ्राय जोंहा गोबां दिनै सोलोंनो मोनबाय। आङो बिथांनिसिम माने रोजा रोजा साबायखर आरो खुलुमनाय बावहरो। थिग बेबायदिनो गोबां माने ओंथिजों बुंफबनाय बिथांनि नैबे खन्थाइया
जेनेबा आथिखालाव जोङो ग्लबेलाइजेसननि मुगा होननानै बिथाङा नैबेयावहाय बुंदों आइजोफोरखौ जोङो जा खालामो एबा जिखुनु बायदिसिना माने गावखौनो बायदिसिना बिथिङाव जों मा खालामनांगोन साखाफारा जानो नांगोन नङाबा जोङो उन जानांगोन ना होमबा उन जानो नांगोन होननानै बिथाङा बुंदों आरो सानफ्रोमबो माने जोङो गावखौनो राफोद गासै बिथिङावनो आखा फाखा जानो नाजानो नांगौ होननानै आइजोफोरखौ बिथाङा बोसोन होदों आरो बेबायदिनो लास्ट एबा 12थि खोन्दोआवबो बिथाङा बुंदों जेनेबा जोङो गाव मोजांब्लानो मुलुगा मोजां होननानै बुंदों आरो गोथार रोंगौथि थानांगोन जोङो गंसे समाज एबा गंसे न'खरखौ सामलायलांनो थाखाय दैदेनलांनो थाखाय आइजो जानानै जोंहा मा थानो नांगोन रोंगौथि थानांगोन रोंगौथि गैयाब्ला जोंना आगोलसेबो माने आवगायनोनो हानाय नङा आरो ना होमबा जायखिजाया बिथिङावनो जोङो माबा मोनसे खामानि मावनो लायोब्ला जोंनियाव मा थानो नांगोन रोंगौथि थानो नांगोन आरोना बेखौनो होननानै बिथाङा बुंदों आरो जोंनि रोंगौथियानो जोंनि सम्पति होमबा बाहायनांगोन जों बेखौनो खनसे थारमाने सिखोन साखोनै बाहायनांगोन आरो जोंनि रोंगौथिखौ दा बिथांनि नैबे खन्थाइनि गेजेरजों जोङो गोबां गियान सोलोंनो हाबाय बेखायनो जोङो ओरैनो नैबे खन्थाइनि गेजेरजों फंनैसो ओरैनो गोसोआव फैनायखौ बुंनो नागिरदों आरो ना होमबा जोङो आइजो एबा बिमा माहारि जों गाव गावनि गथ' गथायफोरखौ ओरैबायदि गियान होनो नांगौ आरो ना होमबा जेनेबा जोंनि गथ' गथायनि थाखायनो सोरबा गंसे न'खरनि सुबुंफोरा एबा गथ' गथायफोरा जेन मा जानो नाङा माने खैफोदाव गोग्लैनाङा एबा न'खरा दुखु दाहायाव गोग्लैनो नाङा जोङो आथिखालाव खोनानो मोनबाय थादों आरो ना होमबा आइजो माहारिया बेसे रैखाथि नै दाखालि बावैसो ससियेल मिडियाआव जों नुनो मोन्दों जेनेबा 13 बोसोर बैसोनि सासे उन्दै हिनजावसाया माने 30 नामाथाय बिसोरनि माने बोलि जानो गोनां जादों आरो ना होमबा जिनाहारि खालामनानै गथ'खौ बुथारनाय जों बेखौ माने ससियेल मिडियाआव फरायनो मोन्दों आरो एबा खोनानो मोन्दों आरो दा बेबायदि बिथिङाव जोङो आइजो जानानै गावबा गावनि गथ'खौ जों मा गियान होनो हादों बेसो माने सोंथि आरो ना बा साननांगौ जादों नाथाय जोंनि बे आसाम एबा जोंनि बेवहाय जायाखै थेवबो आरो माने एसे आइजोफोरा जेन बिमा माहारिफोरा सांग्रांथि जायो गावबा गावनि गथ' गथायखौ जेनला मोनला सुबुंखौ माने आसा खालामनानै सोरनोबा हरफानाय दोनथ'नो होनाय बेफोरबायदिखौ माने खालामनो नाङा आरो ना गावबा गावनि गथ'खौ फोथायथाव गैला माने फोथायनानै गाव गावनि फिसाफोरखौ दैथायहरनाङा आरो मालायजों बुंदों आरो माने बिमा बिफा बयनिबो न'आव बिमा थायो बिफा थायो ना होमबा नाथाय बै गथ'आ एबा जाय जुनार आखुनि सुबुं बिसोरो साननो नांगौमोन बे हिनजावसा गथ'आ एबा हिनजावसाया मा गावनिनो बिनानाव एबा गावनिनो जेन फिसाजो समान बैसोनि एबा गावनिनो जायखिजाया न'खरनि असे एबा बेबायदि साननानै लानो हायोमोनब्ला बेबायदि जाथाया जानाय नङामोन आरो बेखायनो हिनजाव माहारिखौ थारमाने बिमाजों समान अनसायनो रोङा बिब'जों समान अनसायनो रोङा जायनि जाहोनाव बेबायदि जुनार आखुखौ बिसोरो खिन्थायो आरो बाहायो ओंखायनो साफ्रोमबो आइजोफ्रानो सासे बिमा बयनिबो बिमा आरो हिनजाव नुनाय मानि आइजो नुनाय मानि सोरनिबा बिमा सोरनिबा बिमादै सोरनिबा बिमानै सोरनिबा बिनानाव बिब' बेबायदि साननानै लानो हानायमोनब्ला जोंनि समाजा मा जागौमोन माने गुसु जागौमोन आरो ना जानाय नङामोन गाज्रि बारहावा बारनाय नङामोन खैफोदा फैनाय नङामोन जों बेखौनो बे चेनेलनि गेजेराव एसे दुखु फोरमायबाय आरो गोबां सावरायनांगौ होननानै सानाखै जोबनायाव जों गासैनिसिमबो जोंनि अननाय आरो सिबिनायखौ बावहरनानै भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'बाय गोजोन्थों खुलुमबाय